फोरबु जिसुनि सोदोब खोनानानै आंनि जिउआ फोरबु जिसुनि सोदोब खोनानानै आंनि जिउआ नोंखौ गाबज्रियो खनले खनले नागारनानै नों गाज्रिनि लामा नों फोरबुजों सोमोन्दो ला जिउखौ नों बिनिफ्राय मोनदों आखाइ आथिं आरो समायना मोदोम साफ्रोमखौबो नोङो फोरोंनाय इसोरनि अननाय खेमा आरो गेदेर अननाय गासै संसारखौ फोरबुआनो सोरजिदों अखाफोर हाथरखिफोरखौबो बिनो दादों खना खनला नोंनो रैखा खालामनांगौ इसोरनि अननाय खेमा आरो गेदेर अननाय हा अखोराङा फोरबुनि थाग्रा खुलि गासैबो सुबुंनि गोसोआव थाग्रा सुबुंखौबो नोंनो फोरोंनाय इसोरनि अननाय खेमा आरो गेदेरथार अननाय मोजां मोनदोंब्ला आंनि इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव जाहाथे आंनि गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि